जादो दे लोंदो दे आइफोर आफाफोर लारि लारि गय लानानै फाथो लानानै गय लानानै फाथो लानानै रानदो दे होदो दे सारि सारि जादो दे लोंदो दे आइफोर आफाफोर लारि लारि गय लानानै फाथो लानानै गय लानानै फाथो लानानै रानदो दे होदो दे सारि सारि जादो दे लोंदो दे आइफोर आफाफोर लारि लारि हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलाव फिन आरोबाव खनसे बरायहरनाय थाबाय। लोगोफोर दिनैनि भिडिअ मानि सायाव जानो हागौ नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नुनानै बुजिखाबाय जानांगौ। लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय बर'नि मोनसे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअनि बागै जानोसै आरोना लोगोफोर। बे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअनि मेथाइनि मुङानो जाहैबाय आखायाव गय फाथै लानानै लोगोफोर। जोंहा बे मेथाइखौ रोजाबदों आनिया ब्रह्मआ दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो सिनायजोबखायो आनिया ब्रह्मखौ। आनिया ब्रह्मआ सासे बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि दै लोगोफोर। बिथांजोआ सासे इण्डियान आइडलावबो मेथाइ रोजाबनानै फैखांनाय दै लोगोफोर। लोगोफोर जोंहा बे आखायाव गय फाथै लाना मिउजिक भिडिअ एबा मेथाइआव फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन गेमस्रि दैमारि बिथांजोखौ दै लोगोफोर। नोंथांमोनाथ' बयबो मोनथिजोबखायो गेमस्रि दैमारि बिथांखौ। गेमस्रि दैमारि बिथाङा सासे बर'नि मुंदांखा इउटुबारजों लोगोसे फावखुंग्रिबो दै लोगोफोर। आरो जोंहा बे मिउजिक भिडिअआव फावखुंगुर महराव नुनो मोनगोन नयन कसारिखौ दै लोगोफोर। लोगोफोर आं नोंथांमोननो बे मिउजिक भिडिअनि ससे क्लिप होना होनि नोंथांमोना नायलांदो। गय लानानै फाथो लानानै गय लानानै फाथो लानानै रानदो दे होदो दे सारि सारि जादो दे लोंदो दे आइफोर आफाफोर लारि लारि गय लानानै फाथो लानानै गय लानानै फाथो लानानै रानदो दे होदो दे सारि सारि जादो दे लोंदो दे आइफोर आफाफोर लारि लारि। लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै बड' फेमिलि 25K भिउस इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार एन्ड कमेन्ट खालामलांनो दाबावसै। एसेनोसै गोजोन्थों।